दिनैहाय 13 बोसोर बैसोनि सिङाव थानाय हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जे बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय जे हाबाफारि बेखौ दिनै जागायजेनदों। बे हाबाफारियाव दिनै गोबां गासै मोनबा दालाइ एबसुनि हान्जाया मोनसे हान्जा हिसाबै बाहागो लाफैदों आरो बेवहाय गेलेनायखौ मदद होनो गोबां ओनसोलनि बर'नि माहारियारि आफाद आरो समाज दैदेनगिरि आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गारजेनफ्रा मैखोमै बाहागो लाफैदों। जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो थांखि आरो नोजोर दं बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखि जायखौ बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बर' हारिखौ अरायथा मोनसे गेरेमसा हारि हिसाबै बुहुमाव गायसननायनि थाखाय बा सिनायथि होनायनि थाखाय जे जोंनि हारिनि गेजेराव उन्दै उन्दै गथ'साफोर लाइमोनफोर गेलेनाय फारसेदि गोसो दं आरो रोंगौथि दङ, टेलेन्ट दं, बेखौ नोजोर होनानै जे गामि ओनसोल आरो गोबां जायगानिफ्राय बे गथ'फोरखौ जोङो गेलेनायनि प्लेटफर्म होनानै जोङो गेलेनायजोंनो बिथांमोननि भबिसतखौ फिउचार लाइफ बा फिउचार जि केरियार बेखौ सास्टेन खालामनायनि बा इस्टाब्लिश खालामनायनि सिन्थाधाराखौ लानाय जादों। आरो बे लेखायैनो दिनै चिरां जिल्लानि सिङाव गासै मोनस्नि दखरा आफादफोर दङ। बिथांमोना बेबायदि ट्रायल मोनसे सेलेक्सन खेलाखौ मेट्सखौ फाथिनानै मोनफ्रोमबो दखरानिफ्राय मोनसे टिम दिहुननानै लाबोगोन आरो बे गासै मोनस्निथा टिमखौ चिरां जिल्ला एबसुआ फैगौ आगष्ट दाननि 5 अक्ट'निफ्राय जागायनानै 11 आगष्टनि गेजेराव जोङो मोनसे फाइनाल मेट्स होनायनि जोङो सिन्था खालामदों। बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय बे हिन्जावसा आरो हौवासाफोरनि जोंनि सिन्थाधारा बियो आरो चिरां जिल्लायाव बेखौ खुंनायनि उनावहाय बेखौ जों मिरु एबसु बा अल आसाम एबसुनि लेभेलाव बे खेलाया जागोन। जिल्लाफोरनि गेजेराव कम्पिटिसन बे नोंथांमोना मिथिगौ जे बोसोरनै थांनाय समाव चिरां जिल्लाया अल आसाम जिल्लाफोरनि गेजेराव जुजिनानै जोङो चेम्पियनशिप जानो हादों आरो बेजों लोगोसे चिरां जिल्लानिफ्राय थांनाय बोसोराव जे बिटिआर गभर्नमेन्टआ कनकेश्वर नार्जारि एक्सेलेन्सि जि मोनसे एवार्ड फुटबल आयदायाव बिथांमोना सेलेक्ट खालामदोंमोन। बे सेलेक्ट खालामनायावबो चिरां जिल्लानिफ्राय चेम्पियनशिप जानाय सानै जोंनि फंबायमोना निसिमा दखरानिफ्राय सासे गेवलां होननाय, बासुगाव दखरा एबसुनिफ्राय सासे गोहोमसार होननाय, बे फंबायमोना 1 लाख रांखौ माने बान्थाखौ आजावनो हानाय जादों। जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे खेलानि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सानदों जे जोंनि बे उन्दै उन्दै लाइमोन गथ'फोरखौ जाहाथे स्किल आरो जि फिउचार लाइफ बियो जेबो स्पइल जाया बा जेबो डिरेल जाया, कुनु थासारियाव कुनु जेंनायाव माने जेबो इयुननि जिबना माने मा होनो गोजोरथि गैयै जाहैया, बेखौ नोजोर होनानै जोङो खेलाखौ जों फाथिनाय जादों आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन हाबाफारिखौ जों लानाय जादों। मानोना उन्दै गथ'फोरखौ जोङो ओरैनो मोजां जाजानोल' लुबैबा जानाय नङा, साक्सेस जाजानायखौ जों लुबैबा जानाय नङा, बिथांमोनखौ माबायदि साक्सेस खालामनांगौ, माबायदि जोङो इयुन लाइफखौ दाना होनांगौ, बेनि थाखाय जों सेनियरफ्रा बा जोंनि समाजा, जोंनि आफादफ्रा जोङो बेनि जि परिकल्पना, बेनि जि डिजाइन बेखौ जों थिग खालामनानै बिसोरनो परिबेस होनांगोन, प्लेटफर्म होनांगोन, स्कप होनांगोन। दा बे सिन्थाधाराखौ जों सिगाङाव दोननानै दिनैहाय जों उन्दैनिफ्रायनो गेलेनायनि फारसे, जिहेथु बर' गथ'फ्रा गोबां गेलेनायजों सोमोन्दो दं, गोबां मेन्टेलिटि, गोबां माने बिथांमोनाव टेलेन्टआ दङ, बल हक, भलिबल हक, काबादि हक, इत्यादि खेला दुलायाव बिराद माने पटेन्सियेल जि केपासिटि बियो दं। बेखौ नोजोर होनानै जोङो बेबायदि गेलेगिरिफोरखौ गेलेनायजोंनो गावसिनि प्रफेसन बेखौ लांनो हानायनि जों जे सिन्थाधाराजों बे प्लेटफर्मखौ बानायनाय जादों। जितु दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बानजायनायावहाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बे मावथांखि बायदियै दिनै 8 जुलाइनिफ्राय 22 जुलाइसिम बे दखरानि सिङाव थानाय जे मोनबा दालाइ आफाद, बे मोनबा दालाइ आफादनि
3 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायारि हान्जाफोरखौ लानानै जोङो बे जोलुर बादायनाय हाबाफारिखौ जोङो खुंफुंनाय जादों। दिनैहाय बिनिनो बेखेवनाय हाबाफारि, बे बेखेवनाय हाबाफारिखौ दिनै मावफुंबाय आरो बेयो थांबाय थागोन 22 जुलाइसिम। उद्देश्यआ जाहैबाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बायदियै, बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जे गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनाय आरो जौगाखांहोनाय आरो इयुनाव साफा सासे गोख्रों गेलेगिरि महरै गायसननायनि जे थांखि आरो नोजोरजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि आरो नोजोर, जे बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थांखि आरो नोजोरजों बे हाबाफारिखौ दिनै जों दख'रा आफादा लानाय जादों। आरो बिनि उनावहाय बे दिनैनि जे खेला, दिनैनिफ्राय जे जागायनाय जिथु अंडर-13 बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफि जिथु बादायनाय, बे बादायनाया 22 जुलाइखालि जोबथा जागोन फाइनाल खेला। आरो दिनैनिफ्राय 22 जुलाइसिम जिथु बाहाय जायफोर गेलेगिरिफ्रा बाहागो लागोन, बिथांमोननिफ्रायनो जोङो सेलेक्सन खालामनानै बासिनानै जायफ्रा टेलेन्ट, जायफ्रा गेलेनाय बिथिङाव गोरों देखायनो हागोन, बिथांमोनखौनो जोङो बासिनानै जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनो गोनां जे 5 आगस्टनिफ्राय जानो गोनां जिथु 3 बोसोर बैसोनि बे बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय, बे हाबाफारियाव बाहागो लाहैनो थाखाय जोङो सेलेक्सन खालामनानै लांगोन। दा बेबायदियैनो जोङो जोंनि जे दख'रा आफादनि सिङाव थानाय जिथु लाइमोन उन्दै उन्दै गथ'फोर, बिथांमोनखौ गेलेनाय बिथिङाव जौगाखांहोनाय, गेलेनाय बिथिङाव थुलुंगाखांहोनांगौनि थांखि आरो नोजोरजों जिथु दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ जोङो लांबाय थागोन।